উচ্ছেদিত ৰাইজ এইসকল আমাৰ বৈধ নাগৰিক হয় না নহয় ইয়াৰ মানে চিনাক্তকৰণৰ প্ৰক্ৰিয়া নিশ্চয় পিছলৈও চলিব আৰু কোনে ক'ৰ পৰা আহিছে নাহিছে ইয়াৰ ওপৰতো চিনাক্তকৰণৰ প্ৰক্ৰিয়া নিশ্চয় চলিব এই হিচাপে পুনৰ সংস্থাপনৰ ব্যৱস্থা মানে নিশ্চয় সময়ত ইয়াৰো প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিব কিন্তু ইয়াৰ আগতে আপাতত যিবিলাকে গৃহহাৰা হৈ গ'ল মানে যিসকলৰ মাটি বাৰী ঘৰ বাৰী নাই থাকিবলৈ খাবলৈ একো নাই তেখেতসকলক খাবৰ কাৰণে মানে খাদ্য সামগ্ৰী যোগান ধৰক আৰু আপাতত টেম্পৰাৰী এটা ৰিলিফ কেম্প ব্যৱস্থা ইয়াৰ কাৰণে কৰাৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিব আৰু অল্টাৰনেটিভ লেণ্ড দিয়াৰ ব্যৱস্থা মাটি বাৰী যোগান ধৰাৰ ব্যৱস্থা চৰকাৰৰ ফালৰ পৰা বিচাৰ বিবেচনা কৰাটো মই বিচাৰোঁ মই ইয়াৰ কাৰণে চৰকাৰৰ প্ৰতি আহ্বান জনাইছোঁ हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव खिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै आङो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय खौसेथिखौहाय मानो खालामनो हायाखै बेनि मेन रिजन माखासे बाथ्रा नोंसोरजों सावरायनो लानानै फैनाय जाबाय रायजोफोर गिबियाव ससे खोनासंदो बिपिएफ पार्टीनि सासे एमएलए रबिराम नार्जारी सारा मा बुंदों মানে ৰাইজে বিচৰা ধৰণৰ কেতিয়াবা ফৰ্মুলাবিলাক নিমিলে প্ৰত্যেকটো দলৰ নিজৰ নিজৰ নীতি আদৰ্শ মিছন আৰু ভিজন থাকে এজেণ্ডা থাকে কিং অকলে বিপিএফে আছে আমাক মানে ইয়াত কিং বনাবৰ কাৰণে কিং মেকাৰ কোনো মানে প্ৰয়োজন নাই বিপিএফে অকলে কিং হিচাপে এই অঞ্চলৰ ৰাজ্যটো শাসন কৰিবৰ কাৰণে নিজে যথেষ্ট পৰ্যাপ্ত পৰিমাণৰ মানে এটা শক্তি আৰু দল বুলি আমি ক'ব খুজো जों खोनाबाय दा बिपिएफ पार्टीनोहाय रावनिबो गोनांथि नङा बिपिएफआ हारसिंनो किं मेकारखा बिसोरो हारसिंनो राजाखा बिसोरो वान आर्मी वान मेन वान आर्मिखा रायजोफोर मिथिबाय दा बिपिएफ पार्टीनि थाखाय रावनिबो गोनांथि नङा अब्ला माब्रै बिपिएफ पार्टीया गुबुन गुबुन पार्टीजोंहाय खौसे जानो दिनै जों क्लियारलि खोनाखाबाय रबिराम नार्जारी सारनि खुगानिफ्रायनो जोङो मोजाङै खोनाखाबाय आरोबाव जोंहा मिथिनांगौनि बाखि गैला होननानै जोङो साननो रायजो दिनै बिपिएफ पार्टीया माब्लाबाबो गोरोबनो रोङा आरो बिथांमोना गोरोबगोन होननानैबो साना दा बेखौ जों सासे एमएलएनि खुगानि रावनिफ्रायनो खोनाखाबाय बिथांमोना माब्लाबाबो गोरोबा थैजासिम बिथांमोना गोरोबा बेखौ जों क्लियारलि नुखाबाय दे रायजोफोर आरो बिनिफ्राय बांसिन जोङो मा मिथिनो नांबावगौ मोनथिखाबाय जोङो मोजाङैनो मिथिखाबाय बिनि अनगा मा दंबावो दानिया जों सावरायनोसै मिस्टार खाम्फा बरगयारी सार बिपिएफनिनो सासे डेपुटि चिफमोन दा बिथाङा इउपिपिएलआव फैबाय बै समाव इउपिपिएल पार्टी गैयैनि समाव बिथाङा इउपिपिएलआव हाबनायनि सिगां माबायदि लेक्चार होयोमोन नाथाय दिनै इउपिपिएल पार्टीयाव फैनानैहाय बिथाङा माबायदि लेक्चार होदों नोंथांमोना हयथ' आन्दाज मोनदों खाम्फा बरगयारी सारा गोबां सोलायबाय रायजोफोर दे बिपिएफ पार्टीनिफ्राय इउपिपिएल पार्टीयाव फैनानैहाय खाम्फा बरगयारी सारनि बुंनाय रावफ्रा गोबां सोलायबाय हयथ' नोंथांमोनाबो आन्दाज मोनखाबाय जानांगौ बिथाङा बै समावहाय एकदमबारे जानला मोनला बाथ्रा बुङोमोन दे नाथाय बे समावहाय बिथाङा ओरैबायदि मोजां रायजो राजाफोरनोहाय बोसोन होनो गोरों जानायखौ जोङो नुनो मोनदों गनायनांगोन रायजोफोर साफ्रोमबो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनाय दैदेनगिरिफ्रा दिनै रायजो राजानि सिगाङावहाय मोजां मोजां खौरां बुंफैग्रा जाजोब्बाय अब्ला बै समाव मानो मोजां बुंनो हायाखैमोन एक नाम्बारानो जाहैबाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो बेबायदिनोखा माबा मोनसे गोरोन्थि बुङोब्लाबो बिथाङा गावनि मावथिफोरखौहाय बिथाङा जेबो बुंनो खाबुखौनो मोनखायामोन जानो हागौ हयथ' बिथाङा गावनो बुंखायो बेनिखायनो गुबुनखौबो खुनु नांजायामोन बियो बेबायदि दाबुं बेफोरबायदि बुंनाङा बेफोर सोदोबा हयथ' हाग्रामा महिलारि सारनि खुगायाव गैयामोन आरो आंथ' सानदों बेयो आंनि साननायसो दे रायजोफोर आङो रावखौबो फोरमान होनो हाया आंनि साननायसो हयथ' बिपिएफनि समावहाय जायफ्रा बिपिएफ पार्टीजों थानानैहाय खामानि मावबाय थादोंमोन बै समावहाय हयथ'
माखासे दैदेनगिरिफ्रा सोबाजादोंबो जानो हागौ बुजादोंबो जानो हागौ दै बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारजों जोङो दिनैनि परिस्थितिखौ यानिकि थासारिखौ जोङो नायोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां सोलायनाया फैबाय नाथाय सोलायनाया माखौ बुङो अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा मोनथिया रायजोफोर हयथ' बिथांमोननि थाखायब्ला सोलायनाया लोंख्रुब जाख्रुब ड्राग्स एडिक्टेड समाजावहाय बुख्रुब सुख्रुब खालामनाय नांलाय खमलाय खालामनाय गुला गुलि गावलायनाय न' सावगुलायनाय होसोज्लायनाय बेसो सोलायनाय खोमा दा आं बेखौसो साननो सोलायनाय होननानै बुङोब्ला बिपिएफ पार्टिनि अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा जुदि सोलायनायनि मेन जाहोनखौनो मिथियाब्ला माखौ सोलायनाय बुङो माखौ मोजां बुङो माखौ गाज्रि बुङो बेखौनो जुदि साननो इसेबां गोहो गैयाब्ला अब्लालाय बिथांमोननि थाखाय बै 17 बोसोरनि जे गारबोनाय बे जाथायानो सोलायनाय बिथांमोननि थाखाय ना मा बुङो दा 17 बोसोर दा बे बाथ्राखौनो बुंबाय थायो होननानैबो बुंदों बिसोरो बे 17 बोसोरा फैबाय थानाय आपकामिं जेनेरेशननि थाखायबो बियो स्ट'रि जानानै थागोन जारिमिन जानानै थागोन रायजोफोर बेखौहाय माब्लाबाबो खोमोरनो हानाय नङा आरो बियो गोमोराबो हाग्रामा महिलारि सारनि मावनाय खामानिया आं फोथायो बिथाङाबो गोबां खामानि मावदों आं बुङाखै जेबो मावाखै होननानैहाय नाथाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि खामानि मावनाया ओरैनो मेगनजों नुनाय सा साज्रां खामानिखौल'सो बिथाङा मावदों सिङावनि खामानि गोग्लैसोनानै थानाय जाय खामानिखौ मावथारनांगौ बेफोर खामानिखौ हाग्रामा महिलारि सारा मावाखै रायजोफोर बेनिखायनो आं दिनैनि समावहाय मानो बुंबाय थादों इउपिपिएल पार्टिखौहाय मोजां होननानैहाय बिथांमोना हारि जौगानायनि हारिखौहाय डेभेलप खालामनो थाखाय आरो हारिखौहाय अराय सम फोथांनानै लाखिनो थाखाय बर' हारिया सारा भारतआवनो जेरैहाय जोङो आसामावहाय थांनानै दङ बे जायगायावहाय हा मोननायनि खाबुखौहाय होनो थाखाय दिनै इउपिपिएल सरकारा खामानि मावदों बेनिखायसो आङो इउपिपिएल सरकारखौहाय मोजां नुहुरदों रायजोफोर हाग्रामा महिलारि सारा बेफोर खामानिखौ मावनायमोनब्ला आं बेयावबो गोजोननाय थागौमोन जेराव जोंनि साहा रायजो जानायफ्रा हायानो गैजाया दा जों 17 बोसोरावहाय खमसे खमबो बेफोरखौहाय हाखौहाय बानायनानै होमोन ना दिनै गोबाङा बुंनो नागिरदों कमेन्टनि गेजेरजोंहाय हाया डुप्लिकेट ना अरिजिनेल डुप्लिकेट अरिजिनेल बेखौहाय उनाव मिथिगोन डुप्लिकेट मानो होनो अपोजिशन पार्टिनि बायदि डुप्लिकेट सार्टिफिकेट होनानै साख्रियाव सोसननानै दोननानै उनावहाय सरकारा गोदान सोलायोब्ला रुल्स मथे जुदि फल' खालामोब्ला बै साख्रियालखौहाय एरख'नाय बेबायदिथ' होआखै इउपिपिएल पार्टिया अरिजिनेल सार्टिफिकेट होदों बर' हारिनि थाखाय दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर ससियेल मिडिया एसटि दाबिग्रा बर'फोरनि हेंथा एसटि दाबिग्रा ओंखारबावलायबाय बे सिगांनिफ्रायनो दंखायो दा नैबे एसटिखौ लानानैनो अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा बै नन ट्राइबेलफोरखौहाय उनावहाय मा खालामगोन बिसोरखौनो बजबनानैहाय दावराव खालामनायनि प्लान पलिसि खालामबावगोन आं मैयासो नुदों दै एसटि बिनायनि मोनसे स्ल'गान जेराव हाग्रामा महिलारि सारा बुंखादों बिपिएफ देरहायोब्ला नोंथांमोननो एसटि होगोन अब्ला बिथांमोना मानो फोथाया नाथाय आं सिदा बुङो बिपिएफ पार्टिया जिबनावबो एसटि होनो हाया मानोना भारतनि संबिधानानो फोरमान होयो जे माब्लाबाबो भारतआ एसटि नङै मानसिफोरनो एसटि होनाय नङा बेखौहाय सिन्था खालामनायानो मोजां थार्माल पावार प्रजेक्ट बानायनायनि जि प्रप'जालमोन बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होबथानानै आन्दलन खालामहोदों बियो सत्य किन्तु बे इन्डास्ट्रि जायोमोनब्ला जोंनि ओनसोल जोंनि हारिया साख्रि बाख्रि मोननायनि सुबिदा फैगौमोन आरो जायगायाव इलेक्ट्रिसिटिनि एभेलेबिलिटिया बारायगौमोन इन्डास्ट्रि फेक्टरि लाबोनो हानायनि मोनसे सम जोंबो मोनगौमोन किन्तु बेखौ जुदि बानायहोआ होननानै बुङोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बे बिराद अयनाय जागोन
गासिबो दल संगठन दैदेनगिरिफ्रा इन्डास्ट्रि नांगौ होननानै बुङो खिन्थु दिनै एफा गिदिर इन्डास्ट्रि फैनो नागिरनायखौ मानो होबथादों मा इन्ट्रेस्ट दङ बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनाय जाखो ना गाज्रि खामानि मावनाय जाखो आंथ' सिदाय बुंगोन बिराद गाज्रि खामानि मावनाय जादों जोंनि एडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा साख्रि मोनाखै बिसोरनो साख्रि सरकारा होजोबनो हाया गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा हाजार मानसिफ्रा बेंगालराव थांदों लेबार मावहैदों बायदिसिना फेक्टरियाव खामानि मावदों माबायाव केरेलायाव थांदों माद्रासाव थांदों दिल्लीयाव थांदों बे रोखोम खामानि मावदों बे जोंनि जायगायावनो जुदि 40,000 crore इनभेस्ट खालामनानै पावार मोनसे इन्डास्ट्रि फैदोंमोन थार्मेल पावार बेवहाय गैयाब्लाबो 15,000 लकेल मानसिफ्रा बायदिसिना साख्रि मोननायनि सुबिदा दंमोन दा बेनिफ्राय बन्चित खालामनानै होनाय जाबाय गतिके फैगौ दिनाव बेफोरखौ दाखायथों आं बेखौ खावलायो मानोना बेयो जोंनि फिसाफोरनि भबिष्यत दानायनिसो प्रजेक्ट